खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दावराव देख्रेब नार्जारिया मासे मावजि बुन्दा। मासे मावजि बुन्दाया जेरै गावनि उदैनि थाखाय सान हर आदार नागिरबाय थायो, थिग बेबायदिनो दावराव देख्रेब नार्जारियाबो सान हर गावनि लाबनि थाखाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ बखिदलाबायबाय थायो। दावराव देख्रेब नार्जारियानो हारियाव गुलाय गुजाय लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद थाखानायनि उनावबो BoNSU बायदि आफाद दानानै हारियाव गुलाय गुजाय खालामदों। दावराव देख्रेब नार्जारिया सासे BPF नि एजेन्टसो, नाथाय बिथाङा गावखौ निउट्रल होननानै बुंबाय थायो। नाथायबा दावराव देख्रेब नार्जारिया BPF नि सासे एजेन्टसो, मानोना BPF जों UPPL जों जेब्लानो माबा मोनसे फिनजाथाय जानो नागिरो जायखौ नोजोर बोनानै BPF नि जानानै थोंजोङै सिगांग्रो दावराव देख्रेब नार्जारियासो गसंथाग्रोयो। अदेबानि BPF नि जानानै दावराव देख्रेब नार्जारियासो समाजारि बिजोंनि गेजेरजों खौरां मेलनि गेजेराव बुंथिनानै होयो। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों UPPL लाइमोन गांखंनि सासे बुंथिगिरि रंगुल बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाबावैसो दावराव देख्रेब नार्जारिया बर'फोरनि गेजेराव BPF राजखान्थि दोलोनि जानानै गोबां समाव गोबांथार खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंथिबाय थादों, जेराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ माहारियारि आफादनि दैदेनगिरिब्लाबो दिपेन बर'आ जेबो मेलेम गैयै एबा जेबो रोंगौथि गैयै सासे दैदेनगिरि होननानै बुंबोबाय थादों। बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलोनि अदेबानि BTR नि CM pramod बर' बिथांखौ थगायसुला आरो बायदि रावफोरजों अजद होबाय थादों। लोगोसेनो BTC नि मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ थारैनो UPPL अदेबानि pramod बर'आ गैया खालामबाय होननानै बुंथिबोबाय थादों, जायखौ नोजोर बोनानैनो मैया रंगुल बर' बिथाङा बेफोर बाथ्राफोरनि फिननाय होनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रोंथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो दावराव देख्रेब नार्जारिया मासे मावजि बुन्दा। मावजि बुन्दाया जेरै गावनि उदैनि थाखाय सानफ्रामबो सान हर आदार नागिरबाय थायो, थिग बेबायदिनो दावराव देख्रेब नार्जारियाबो गावनि लाबनि थाखाय सानफ्रामबो समाजारि बिजोङाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बायदिसिना जाथारै बाथ्राफोरखौनो बुंथिबाय थायो। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दावराव देख्रेब नार्जारिया जेब्लाबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंबाय थायो होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो हारियाव गुलाय गुजाय लाबोनो थाखायनो दावराव देख्रेब नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफाद थाखानायनि उनावबो BoNSU बायदि फरायसा आफाद दानानै गुलाय गुजाय गावजों गावनि गेजेराव गुलाय गुजाय एबा गोजोन गैयै थासारि सोरजिदोंमोन होननानै बुंथिनानै होदों। बेनिखायनो दावराव देख्रेब मोन बायदि मानसिफोरखौ दायो बर' रायजो राजाफोरा नोजोर होनांगौनि गोनांथि जाबाय होननानैबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोंथारै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसुलपुराव UPPL नि सोद्रोमाफोरखौ PMAYG नि न'खौ लुफुंनानै होनांगौनि थांखियाव बिथांमोनहा रां जादों होननानै अजद सिखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ सानै एबा साथाम बुरि मानसिफोरा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला थारैनो UPPL नि सोद्रोमाफोरानो 3 बोसोरनि सिगां न'खौ लुनानै होगोन होननानै बेंकनिफ्राय रांफोरखौ बख' हरनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिमहालागैबो न'खौ आबुङै लुफुंनानै होनाय जायाखै। अदेबानि दायो गोजौआव थानाय गासिबो दंफां दंलाफोरा सेवलांजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। लोगोसे बेबायदि खालामनो नाङामोन, अदेबानि न'खौ थाबैनो खालामनानै होनांगौ होननानैबो रायजो राजाफोरा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होफिननायखौ नुनो मोननाय जादों।
2023 मायथाइनि APSC आनजादनि CCE प्रिलिम्स आनजादाव बड'फा मिशन सुपार 50 नि गासै सा 29 बिजाथिफोरा उथ्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा उथ्रिसारनो हानाय सा 29 बिजाथिफोरखौ गावनि फेसबुकनि गेजेरजों साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ जेब्लानिफ्राय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमानि बिबानखौ रुजुनदोंमोन, अब्लानो BTR ओनसोलाव गोबांथार सुबुं धोन दानांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो सुपार 50 नि गेजेरजों गोबांथार गोरों-गोरा खालामनो थांखिजों APSCखौबो मोनसे टारगेट लानानै बिथाङा सुपार 50 मिशन खालामनाय जादोंमोन, जेराव गासै 50 बिजाथिफोरखौ बोसोरफ्रोमबो बिथाङा दिल्लीयाव प्रि कचिं होबाय थानाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव APSC आनजादखौ उथ्रिसारबोनाय बायदिनो देग्लायबो 2023 मायथाइनि प्रिलिम्स आनजादखौ बड'फा मिशन सुपार 50 निफ्राय गासै 29 बिजाथिफोरा प्रिलिम्स आनजादखौ उथ्रिसारनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फेसबुकनि गेजेरजों बिथांमोननो साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। BTRआव थारैनो सोलोंथाइनि हारआ सिगांनिफ्राय बांसिन दावखोगासिनो दं नामा? अदेबानि जारिमिनाव बेबायदि जाफेराखै नामा? गोबांथार सोंनायफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों दायो गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थांनाय 2023 आरो 2024 मायथाइयाव बोसोरनैनि थाखाय चिरां जिल्लाया सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन। थिग बेबायदिनो दायो आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ मैया फोसावखांनायनि उनाव मिथिनो मोनबावबाय दि थारैनो BTR ओनसोलनिनो बाक्सा आरो तामुलपुर मोन्नैबो जिल्लायाव दायो साइन्स आरो आर्टस मोन्नैबो स्ट्रिमाव सेथि मासि आवग्रिनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्राफोरखौ गोबां सुबुंफोरा बुंथिलायसोनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव BTRआव गोजोन फैमारबाय नामा आरो BTRआव गोजोन फैनायनि थाखायनो थारैनो बेबायदि सोलोंथाइनि हारआ BTR ओनसोलाव बयनिख्रुइबो बांसिन आवगायगासिनो दं नामा होननानै गोबां सोंलुफ्रा सिखारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिदिनो दरखं गास्लामोनै बबाव होआ होनबाय। आहाबो ट्रेक्टराव होदों होनबाय। दाना ट्रेक्टराव खामानि गैया, लाब गैया, ट्रेक्टरा बायजोब्बाय होननानै बुंबाय। ट्रेक्टराव ओमफ्राय आंहा जेरावखि होआ होलाबायबाय, आं ट्रेक्टराव होदों, ट्रेक्टरनि मानसि नालाय होननानै बुंदों। माला जायामोन ओरैनो? हो? माला जायामोन? दहायसो 12था समाव। सोरमोन बे? सोमदोन ओमफ्राय खायला होनो नामगारिखौ सासेया। माबा जन'। बिसोर नांगालनि नालाय, ओमफ्राय नांगालाव होआखैना नोंसोरो, नांगालाव होआबा बिमाखौ सोंलायबाय, ओमफ्राय बबावहाय होआ होनना बुंनाय बिमाखौ, आंहा नांगालाव होनबाय। नांगालाव होनानै नोंहा मा लाब जाखो? बे माबायाव ट्रेक्टराव जाहैदो नोङो, ट्रेक्टराव जाहैदो होननानै बिमबाय बिमाखौ। ओमफ्राय बिमाया बुंबाय, आंनो माबा बे 1200 थाखाया हो, 1200 नांगालाव होदों नालाय 1200 होदो होननानै बुंबाय फिसाज्लामोनखौ। ओमफ्राय मा बेलाय आंनि नामखौ मख'नानै होनबाय, बेनाव बि रुना दैखौ होनदों, बेनाव बेनो होगोन होनना बुंबाय फैसाखौ। बेनो होनो हायो, ट्रेक्टरनि मानसि नालाय, बेवहाय बेनाव मोनगोन, जोंनाव मानो बेनाव होनो हालाय होनबाय बिमाखौ। मा गामिनि बिसोरो? गामिनि गोजा सानैबो, गामिसेनिनो। बे बिमाया बिमाखौबो बिदो होनबाय। बिमाजों आंजों दरखंल' गाहांदोंमोन, बेवहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों। दाना आंखौ जौ बायनो थिनबाय, जौखौ आं लाया होनना बुंबाय आं। जिरायहांनायावनो जि बुयैबाय आंखौ थांनो। बुयैबाय। गस्लायाबो नै जिजोबदों, माबा गस्लाखौ आयु मारै गस्ला जिखो नंबाय आङो। गस्लाखौ ओमफ्राय आङो मनायाव सोनानै लाबोबाय गावसिनि न'निफ्राय। गस्लाया बोरै जिखो सानलायलायबाय आं, थालखौनो मोनाखै। खानायनि खिलिबाबो बायजोबलायबाय, बुरला जारला जाजोब्बाय खानाया। आघात जादों? बेलाय बिखायावबो सादों, आरो नैबे फाफ्लिखौबो, फाफ्लिखौ थिखोनो हाया। बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा, मिजौ जिनो। बिखायाव हां लानो हाया दा, नैबे बिखायाव सायो।